गाज्रि भाषासो बुंनानै बिदिनो ब्लगाव हगारहोनाय नङा बिसोरो आं होगोन नोंखौ नोंहासो मानसिखौनो थांगोन दे होमबालाय आं जेबो बुंला 500 थाखा बा ओमफ्राय हाजिराया होगोन आं मारैबो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय ब्रिटि ब्रह्म इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोथारै बरायहरग्रोलायबाय ओमफ्राय बयनिसिमबो गुड मर्निं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ मानि थाखाय भिडिअ लाबोदों आं नेक्स्ट डे डाइरेक्ट जालायबाय नोंहा ओरै दानखावलागासिनो नोंखौ गायखांबाय आं मोननै नामैनो बदनामाव भिडिअआव सौहैबो सातबा नैबे गोरलै गोरलै मोननैखौ गायदों आं मोनथिबाय नैबे मोननैखौ लेंग्रा मानसिया बिदायाल' होबावो रं बुबुरि नै जों दा लोगोफोर माबा दरमायाव फैग्रोबाय मा होनो दा लोगोफोर नै जों दतमायाव फैग्रोदों माबा रं लांफैनो ना माबा रं लायनोनो रं गाइस बे हाबानि गेटआव साजायनो माने फुननो रं लायगासै जों नै दतमा बाजार थांग्रोगासिनो गाइस नायलांबाय था नै जों गोदो स्कुल हाबनाय टाइमाव फैग्रा दालाङा नायजाथारनालै गाइस देनजार गाज्रि जाबाय न' खेबनानै देखायलाय नायजाथारला दालाङा रं लाबाय नै दा नैबेयावनो लाबोगोन गाइस हिनजाव गोदानखौ नैबेयावनो लाबोगोन नैबेयाव दतमायावनो जोङो दा नै लोगोफोर रं लाखांनानै आर'नाइ लांफैदों आर'नाइ बे गेटआव साजायनो गेटआव बाबा बिदिखौनो मोनब्रै लानोसै गाइस एखे कालारखौनो गेटजों मिलायनाय कालार फाइनाल देखायगोन आं गाइस नोंसिनो गेटखौ माबायदि लुक्सआव नुयो आसोला दखानदारा ओरै सिङाव होलांबाय नै दख'नाफोर नांगौबा लांफैनो हागोन गाइस दख'नाफ्रा मोजां दंथारलै नै बेसेबांब्रा दख'नाफ्रालाय आलदा ना खुन्दुंफोरबो मोनजोबो नै गाइस आर'नाइ ओमफ्राय बोरै रङा रं ओमफ्राय फेबिकल लानानै सफैफिनबाय जोङो ले रङा सिखाया नै फाग्लाया थारफिन लगायगासिनो थारफिन माने ब्रास फाग्ला रुपनाल जामादै फाग्ला बालुमारिनि रुपनाल जामादै हिनजाव गुन्दा मालायनि फिसाजोखौ लायाबा नों बिदाखौ लानोसै होमबाबो गुडबक गावसोरजों गियान दं दे मोनसे हटेलावसो लायनो नागिरबावो नै सनियाखौ लायनो नागिरदों सनिया बालुमारिनि सानला मोनलासो फाला मालायखौ स्कुल ज' हाबबानो गोसथोलायोलै फाला गोदोनि स्कुल ज' हाबनायखौनो ज' रायलाबाय थायो आंहा हाबनो मोना नामा ज' नैबे गोरा जादोंमोन ना बेखौ गुरै खालामग्रोबाय गाइस माजों गालानिजों जों दा हख्लायसै रङाव होनदो नै गाइस आं दा लगायग्रोगासिनो थारफिनजों मा होनोमोनलाय बेखौ प्राइमारजों थारफिनजों आंबो रङाव हाबबायना लगायग्रोगासिनो रं मिस्ट्रियाव होनदो जाबायलै देनजार गोबाव लगायबाय आं बियो जाबायलै नै गिया फैगासिनो रोङागारा मालायनि इदिट बावनो आङो फुननायखौ नुथारबाय फाग्ला गाज्रि भाषासो बुंनानै बिदिनो ब्लगाव हगारहोनाय नङा बिसोरो आं होगोन नोंखौ नोंहासो मानसिखौनो थांगोन दे होमबालाय आं जेबो बुंला बेनो जाहैबाय लावदुमनि हाबानि डेक'रेसना आबो गेमस्रिजों जासिगोन आरोना आबो गेमस्रि फैबानो जाबाय माथो खालायनांगौ फाला हिनजाव गोदान लेंहराबा सैथोसो फुननायफ्रा आला रोङा आयै बिदि साननो हागोनलै
ओरैनो हाजिरा जानो नागिरो नाङा फाङा नायदो 500 थाखा बा ओमफ्राय हाजिराया होगोन आं मारैबो सेटला हरजोब साटला हरजोब मिजौखाय होनदों मिजौखाय ब्रा आर फाग्ला ब्रासखौ बिदि हमा जेला सेला फाग्लाफ्रा गावसोर मावा मालायखौ डिस्टार्ब कुन्थ' नाङामायबो ओरै कुन्थ'आ ओंखारले फाग्लासो मावहोआबो मोजां मावाबो मावा मोजांबो मावहोआ फाग्ला गोजालै नोंसोर जाम्बा गोजालै नोंसोर हाब नांगोन नोंसोर गाज्रि जोब्बा केमेरा सिटेन्ड लाना फैनानै जाननानै दोनफैनाय साबसिनखा जाम्बालै नोंसोर 1000नि हाजिरा बिब्रा ओरैनो नांलायबाय गस्लायाव फाग्ला मिनियोसो रं फुननायखौनो रं फुंनायानो नालाय गस्लायावसो फुनजोबो सोरनावबा फुननांगौबा गाइस फुनसिजोबगोन आं बिदिनो फुननो होनदो हाथाया रायनाय रोङा मामायाव फुननांगौ खोन्था सिङाव फुनो सावलाय सिङाव फुननांगौ बेयाव दा सायाव फुनगासिनो बै न'आव बिदि हेवागौना नोङो आं फुननाय होननानै हाथुआ कमप्लिट जाजोब्बाय नै होननानै बेथ'बां गायथारसिन बुंनो हादोंलै मा गामि खोन्थादोब्रा बुंबासो मा ओइ गede हेबाव लाला खालाय बेखौ लाफादो बिदिनाखौ ओइ हा आंलाय मा टेस्टार थालाबायनांगौ मैया टेस्टार दिहुनना होनाया बोरै लाखौसो होना होनायखौ माला नाङा आंनिखौ लाबोखानाया आंनिखौसो लाबोखानायखौसो थांनो नोंलाय जानोबायलै आनि दोनदों आनै हरदों मेसेन्जाराव बिथाङा फुनजोबबाय नै लावदुमा रोङा ना जानो गावनो हरनानै दोनजोबबाय गावनो हरलाजोबोलै मानसिफोरनो नांबाय एसे खराव सेबगासिनो नामा kamu gitu kayak apa? Yuk. Mana? Hah? Mana? Ang mana? Sao vậy Lina? Coba. Ini off gitu ini. Coba. Nunggu. Coba. Oke begitu rijeng sama nunggu. Ang dah sih. Hah? Ini sudah. Coba. Kamu sih. Muka bola ada muka bola. Kawai. Kau malah sana nih thapa nih. Nah, kita kemana nih? Ini apa? Kita las ada nih sih. Gua kita mau musikan dah. Ini apa nih gua? Hah? Gua kita mau musikan. Enggak. Oh.
लोगोफोरनि फुनखांजोब्बाय बेखौ मोनथाममोन बेखौ फुनखांजोब्बाय जोङो ओरै मेचिन बानायगासिनो ओरै साम' बेन दङ 뭘 저거는 대단히 साम' बेना ब्रेजार दं 라우드 물고 ब्रेजारसोखा मेचिन बानायगासिनो आसोलफ्रा ब्रेजार औ साम' बेन डेन्जार गोजासो आसोलफ्रा फुदुंमोनलाय खनसे जाहांबाय नै एबार नै साजाय सिजोबसै जिंखि नोङो नैबे सिंगोलसो नै बिथाङा सोरबा नांगौबा लादो मास्टारसिबाव मास्टार मावबावो एलपिआव मास्टार मावबावो बेथना 40,000 बाव 40,000 बाव बेथना आला मास्टारानो थांफिसायनि ओमफ्राय मावगासिनो जोंना आसोलफ्रा 이거 게임니 마스터 좀 돼. नै बरिया जाबाय नैबे फिसाजो बिलाइना नालाय गेमसो गेलेसिला जोबो फाराबा गेम जोबासिबो गेम जोब जाहैदों गेम जोब आनिया नानी ओइ गाला ओंखाम जागोरबाय लोगोफोर बिसोर ओमफ्राय नै आं नानिखौ लाग्रोदों उन्दैखौ नानि ना आइये साला दलद थायाखैना नोङो नालाय खामानि मावलासिनो जेराव थायो बेयाव गेम फाग्ला गोजाखा सासे बनायना 그집이면 자지. मानसि फैलाबायबाय जानला मोनला जाखा मानसिफ्रानो उदां जाग्रा जोबसै जानायल' नुखायो मा गाबफ्रा मा नांखो नैथिं नैलै नानि मालाय मिथिं जागासिनो ज'नो जाथ'वाखै दाबो जेबो जाथ'वाखै जोंहा मावखांनानै क'क्राझार थांग्रोनो नागिरबाय बेरायहैग्रोनो नागिरदों ज'नो बाजै आदा आं नै बेखौ गालांथ'सै दा फैफिनगोन क'क्राझाराव थांग्रोनो नागिरदों जोंहा गाइस क'क्राझार मोनथिबाय क'क्राझार शान्तिनगर लावदुम मंगलिया लेडि गस्ला फैबाय नै माबा लाबाय सना रुफा होनदो ओइ नानि नानि ओइ नै 이 돕시하네. 너니
नानि मिनिलायबावोले এটা ভিতৰত পিন্ধাব আৰু এইটো ওপৰত পিন্ধাব माबा माबि नायबावबाय नै बेयाव ना ना नै बेयाव माबा माबि नायबावबाय बिस्रा जोंहा बिसालाव सफैलायबाय नै बाजैया गारियाव थाबोबाय आदाजों जों फैबाय गस्ला नायफैबाय लानानै फैबाय नै जों दा लोगोफोर गस्ला माबा माबि एबार हाबनोसै